To welcome आंनि brothers and sisters नोंथांमोन तो आं नोंथांमोनखौ दिनै नैबे लामाखौ देखायदों तो बेनि गेजेराव मोनसे गिदिर मोनसे ओंथि हाबना दङ दायो फुंनि सम नै साना ओंखारबोबाय एन्ड नैबे लामाया आगोलाव एसे फिसामोन एन्ड दायो गोदान जानानै एसे गुवार जादों लामाया बेनिफ्राय प्रब्लेमा लामाजों नङा प्रब्लेमा जाबाय नैबे माइल खुन्थाजों नोंथांमोन नायदोंना तो बे माइल खुन्थायाव गोदो माने जेब्ला लामा दंमोन फिसामोन लामाया बै समाव बेखौ इंराजि आखरजों लिरदोंमोन नाथाय दा लामायाबो गिदिर जाबाय एन्ड बे माइल खुन्थायाबो गिदिर जाबाय नाथाय बेयाव जा हांखो लिरनाय बेबो सोलायबाय मतलब इंलिशनिफ्राय डाइरेक्ट एसामिस तो खोथाया बे नङा आं रावबोनिबो लेंगुवेजनि बिरुद्धि नङा माने रावबोनिबो भाषानि आं हेंथा नङा थेवबो जों एस ए बर' मिडियाम फरायनाय हिसाबै जोंखौ सरकारा माने आगोलनि जोंनि गासिबो बर' हारिनि गासिबो आफादफोरा जोंखौ बर' फरायहोबाय जों दाबो गावनि गथ'फोरखौ बर' फरायनो थाखाय जों फर्स खालामो बर' मिडियामाव फरायनांगौ होनना बुङो दा बर' मिडियामाव फरायखांनानैबो जुदि जोंनि न' खाथियाव नसुं सेराव लिरनाय बर्डफोरा साइन बर्डफोरा जुदि जोंनि जायगायावनो BTR आवनो जुदि एसामिसजों जायोबा गुबुन लेंगुवेजजों जायोबा बेफोरबायदि मादि सोलिनो तो नोंथांमोना नायनो हायो जे बियो बिल्कुल अनलि माबा एसामिसजों लिरदों बा बिनि सिङावथ' माबाजोंबो लिरनो हायोमोन इंराजि आखरजोंबो लिरनो हायोमोन आं बुङाखै जे बर' लिरथारनांगौ अन्तत' जों बुजि मोननांगोन जों जायफोरा एसामिस मिडियाम फरायाखै जायफोरा बर' मिडियामजों फरायबोनानै देरबोदो जोंबोथ' बुजिनांगोन मा लिरदो बेबो जोंनि न'सिं सेराव गुबुन जोंनि BTRनि बाहेराव बा जोंनि बड'लेण्डनि बाहेरावबा जों बेखौ गनायनानै लागौमोन नाथाय नैबे लामाया जि फैदों बेथ' पुरा जोंनि गामिनि जोंनि अल टटेल बर' एरिया बेयावनो जुदि बेबायदि एसामिसजों लिरदोंबा बेनिख्रुइ आरो दुखुनांथावनासिन खोथा मा जानो हागौ तो आगोलनि सरकाराव जितुनाखि दंमोन BPF सरकार बे समाव बेयाव इंलिसजों लिरदोंमोन तो थोजासेमोन बे जोंनि थाखाय नाथाय दा इमान मडार्न सरकार जानानै दा BTR सरकार जानानै जुदि बियो एसामिसजों जायो तो बे मोनसे लाजिथावना खोथा आरो बे मोनसे BTR सरकारनि मोनसे फेलार होनना आं सानो स' आं रावबो सरकारखौ हेंथा होनो थाखाय बा गाज्रि मुं सुनो थाखाय नोंथांमोना एसे सालिजारि नायनानै बेखौ जाहाथे नोंथांमोना नायफैयो बा बिनि सिङाव इंराजिजों लिरो बा बर'जों लिरो होमबानिया जों गोजोनगोन स' बेखिनिखौनो आं दिनै भिडिअनि गेजेरजों लाना फैबाय तो दोनथ'बाय दिनै बिदि सिचुवेसनाव